बेथ' नंखागौ इउपिपिएलआ जिर' जाखासिगोन बिपिएफआ मथथे देरहाखाबाय रिजाल्टल'सो डिक्लेयार होनो बाखि इउपिपिएलआ जिहेतु खामानि मावनो हायाखिसै रायजो राजाफोरखौ जिबायदि खोथा होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै आरो बिनि थाखायनो रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ नासयदों बा जोग्गारदों जों जे साक्सेस जाबाय बिनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनांगोन कारन रायजो राजाफोरा जों बिपिएफ हान्जानि सायाव फोथायनाय थानायखाय बिथांमोना भट होनानै जोंनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामबाय बिनि थाखाय आं गिबि गिबियावनो रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो बेराफारसेथिं जों बिपिएफ हान्जाया बिटिसिआव सरकार दानायनिफ्रायनो बिटिसिनि जिखिनि समस्यानि बाथ्रा बेफोरखौ लानानै जों आवगायलांगासिनो दङ आरो जों नुदोंमोन जे इउपिपिएलनि दिनाव जोंनि बिटिसिनि जिखिनि क्षमता गोमादोंमोन आरो बे क्षमताखौ जों बिपिएफ सरकाराव फैनाय लोगो लोगो लाबोफिननो हादों आरो बेखौ नुनानैनो रायजो राजाफोरा दिनै जोंनि सायाव बिसासा बांदों आरो बेनि थाखायनो जों देरहादों क्षमताया गोमादोंमोन आरो बेयाव राजनितिक खैसारिनि माबायाव गोलैनानै जों क्षमतानिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन नाथाय दिनै आकौबार जों फैफिनबाय आरो जों हानायसिम माबायदिहै जोंनि बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो रायजो राजाफोरखौ जों सहाय खालामनो जों नाजालांगोन बिटिसिआवथ' एनडिएनि बिजाथि हिसाबै माबाया 14थाया क्लियार जाखाबाय 14थाया क्लियार आरो बे देरहाखाबाय खालि रिजाल्टल'सो डिक्लेयार होनो बाखि परबत जरायावल' जों हारिदों आरो बिपिएफ हिसाबै जोङो 10थाया फाइनाल बियो जास्ट माने रिजाल्टल'सो डिक्लेयार होनो दोङो आरो बेथ' नंखागौ इउपिपिएलआ जिर' जाखासिगोन बिपिएफआ मथथे देरहाखाबाय रिजाल्टल'सो डिक्लेयार होनो बाखि इउपिपिएलआ जिहेतु खामानि मावनो हायाखिसै रायजो राजाफोरखौ जिबायदि खोथा होदोंमोन बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै आरो बिनि थाखायनो रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ नासयदों बा जोग्गारदों जोंनि लेभेलाव जों जिखिनि मावनांगौ बेखौ जों मावलांगोन आरो बिटिसिखौ जों मोनसे आदर्श बिटिसि हिसाबै दानो जों नाजादों आरो बेयाव जिहेतु गोबां खामानि मावनो दंबावो बेखौ जों मावखानांगोन आरो बिनि थाखाय जों जिखिनि पर्यायाव थांनानै खामानि मावनाङा मानो जों मावलांगोन आरो बिथांखौ बरायदों बिथाङा मोजां डिसिसन लादों कारन इउपिपिएलआ बेयाव खुनु जायगा गैखाला रायजो राजाफोरा बिथांमोनखौ मोजां मोनखाला बेखाय बिथाङा भबिष्यतखौ नाहरनानै जोंनि दलाव हाबदों बेखौ जों बरायदों आरो जों ज' ज'यै खामानि मावलांगोन